बेखौ लाबोफिनबाय नै फैसा खुस्रा नै फैसा खुस्राखौ थाइसेबो लाङाखै नै जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दिनै चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय परबतजरा बेप्टिस्ट चार्चनि जेसेबांनाखि फैसा दं बेखौ माने सिखावफ्रा खावनानै लांजोबबाय आरोना दिनै हरनि गेजेरावहाय दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा नैबे माबाखौहाय साबिखौहाय एखादों आरोना नै एखादों नै खुलुमबाय अन्दायगाफोर दिनै आं नोंथांमोननो नैबे सावगारि एबा बे भिडिअखौ नोंथांमोन आं लाबोदों बे भिडिअ लाबोनायनि गुबै खारना बेनोदि मानोना गोबां गामिफ्राव गोबां टाउनाव गोबां जायगाफ्राव गोबां गिर्जाफ्राव गोबां मन्दिर एबा मस्जिदफ्राव सिखाव हाबनायफोरखौ जोङो दाब दाब जायगायाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो एबा खोनागासिनो दं सिखावा माब्लाबाबो धोरोमखौ सिनाय रोङा आरो बिसोर माब्लाबाबो इसोरखौ गिया नाथाय जोंनि गोथार बाइबेला बेखौ फोरमायो सिखाव दाखाव 10 हुकुमाव जेरै 10 कमेन्टमेन्टआव जेरै फोरमायदों सिखाव दाखाव बै समनिफ्रायबो गोबां सुबुंफ्रा बे सिखाव खावनाय आरो बे सैताननि खामानिखौ लानानै बिसोरो इसोरखौ गियाजासेनो धोरोमखौ सिनायाजासेनो बिसोरो गावसोरनि मोदोमनिखौल' साननानै बिसोर जिउखौ आद्रि खालामनानै लायो जोंनि गेजेरावबो सोरबा जानांगौ सोरबा खृष्टानाबो सिखाव जानो हागौ गुबुन धोरोमनि सुबुंफ्राबो सिखाव जानो हागौ सिखावा धोरोम आरो जाथि जेबो गैया बिसोरो रावखौबो सिनाय रोङा आरो बिसोर अननाया मा एबा बिसोर खालि गावसोरखौ मोदोमनि लुबैनायखौल' लानानै बिसोर गेदेर जानो लुबैयो धोनि जानो लुबैयो एबा गावनि नांगौफोरनि थाखाय सुफुंनो थाखायल' बिथांमोना बे सिखाव खावनाय हुदाखौ खायसे गारा दिनै बेजों गोबांथार गिदिर सिखावबो थानांगौ उन्दै सिखावबो थानो हागौ आरो बिसोरनि खावनाया बबेबा मन्दिर मस्जिद एबा बबेबा गिर्जा न'फ्रावबो हाबनो हागौ दा बिनि गेजेरजों अन्दायगाफोर नोंथांमोना दिनै नुलांनो मोनगोन जाय जोङो मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय परबतजरानि मोनसे बाप्टिस्ट चार्चनि गिर्जायाव एबा खैलामैलायाव सिखाव हाबनाय आरो बे सिखावा लांदोंमोन बे गिर्जा न'खौनो देखावनानै दरजाखौ देखावनानै थालाखौ देखावनानै आरो बेबायदिनो बिसोरो बै बाक्सायाव दोननाय माखासे फैसाफोरखौ एबा रांखौ लाना थाङो नाथाय फैसा खुस्राखौ गरसेबो लाङाखै आरो बाहाय माखासे एमप्लिफायार एबा साउन्ड बक्सफोर दंमोन बेखौबो लाङाखै अन्दायगाफोर लांनो नाजादोंमोन नाथाय जानो हागौ बिसोर गिनानै बे माखासेखौ बिसोर लांजोबनो हायाखै अब्ला जों फैदो अन्दायगाफोर जाय सिखावफ्रा माबायदि बेबायदि खावदोंमोन बिनि सोमोन्दै बेहाय जोङो ससियेल मिडियानिफ्राय नुनो मोन्दों आरो बेखौनो दिनै आं नोंथांमोनखौ खेबखाना लाबोदों बेनिखायनो अन्दायगाफोर जोंनि गामिफ्रावबो आरो दाब दाब जायगाफ्रावबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो जेरै हाथाइसालिफ्राव आरो बेबायदिनो सोरनिबा मबाइलफोरखौ खावनाय सोरनिबा बे पकेटाव लानाय रांफोरखौ खावनाय सोरबा बेगफोरखौ लाना खारनाय टाउन सहरावबो लाना खारनाय गोदोनानि सनानि बेफोर जिन्जिफोरखौ लाना खारनाय बेफोर दाब दाब जाथायफोर जागासिनो दं आरो बेदिनो गोबांथार जोंनि जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जेब्ला मोनसे बबेबा जायगायाव प्रग्राम जानायाव सभा जानायाव हाबा खेराइफोर जानायाव दरजा खोरखि फांसना गासै थांब्लाबो सिखावफ्रा नाथाय बे सुजुगखौनो बे खाबुखौनो लाना बिसोरो थाला देखावनानै हाबनानै साननि समावबो खावदों सिखावा सान आरो हर बेखौ जेबो मिथिरोङा बिसोरो मानसि गैयाव खाबु लाना बिसोर हाबो आरो बेबायदिनो गोबां न'खर बेबायदिनो लानानै फैयो बेनिखायनो अन्दायगाफोर जों गाव गावनि न'खरखौबो मोजाङै थामथिम खालामदो गामिफोराव थामथिम खालामदो सिखाव दाखानिफ्राय जोङो रैखाथि मोननो थाखाय फै जों अब्ला नायलांनि नैबे खैलामैलायाव जानाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव बाप्टिस्ट चार्चनि मोनसे गिर्जा न'आव माबायदि जाथाय जों बेखौ नायलांदिनि बेखौ लाबोफिनबाय नै फैसा खुस्रा नै फैसा खुस्राखौ थाइसेबो लाङाखै नै जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दिनै चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय परबतजरा बेप्टिस्ट चार्चनि जेसेबांनाखि फैसा दं बेखौ माने सिखावफ्रा खावनानै लांजोबबाय आरोना दिनै हरनि गेजेरावहाय दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा नैबे माबाखौहाय साबिखौहाय एखादों आरोना नै एखादों नै बेबायदि एखाबाय ओमफ्राय एखानानैहाय हाबनानै लांदों इन्सट्रुमेन्ट्सफोरखौ दामग्रा देग्राखौ लाङाखिसै माबा अट'पेक बेफोरबायदिखौहाय बोखालाबायना गालांदों लांगौमोन आरोखि ना दा ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन माब्लाबाबो गिर्जायाव नङाब्लाबो मन्दिरफ्राव मोनफ्रोमबो गिर्जाफ्राव मन्दिरफ्राव थाखा फैसा दोनजाला आरोना मोजां बुस्थु दोनजाला ओरैबायदि गिनो गोनांसै नै बेफोरखौबो लांनो नायजोबदोंमोन ओमफ्राय दा ओरैजोंबो एखादों आरोना ओरैजोंबो एखानानैहाय नैबे इलेक्ट्रिक गिटारफ्राखौ लाङाखिसै ओमफ्राय नै ओरैहाय बेजोंहाय दोनदोंमोन फैसाखौहाय ओमफ्राय नै साबिफोरखौ फुरा एखालाबायजोब्बाय ओमफ्राय एखानानैहाय नै ओरै हाबदों आरो बे बाक्सुखौथ' गारना गालांदों फैसाखौ नैबेयाव दोनदोंमोन बेखौथ' एखाबाय बेयो साबिया जाफिनबाय औ बेखौ एखानानैहाय लांदों आरो औ नै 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 बेखौहाय एखाबाय आरो नैबे उन्दैले एखानानै फिदिंनानै लांदों आरोखि दा बेबायदि आरोखि नै बेखौहाय सिफायदों नै
फुरा एखाखादों आरोखि दा बेफोर बुस्थुआबो सलिया आरोखि एखानानैहाय लांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आर'नाइ नोगोद गोबां दंमोन बेखौबो लानानै थांजोब्बाय आरोखि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइ बेखौबो लानानै थांजोबदों आरोखि दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा फैसा एसे गोबां दंमोन लाखनि खासा खासि आरो हयथ' लाखनि बाराबो जानो हागौमोन हयथ' लाखनि एसे गाहायावबो जानो हागौमोन माने फैसाखौ साननाय जायाखैमोन आरोखि दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दा सिखाव होनब्ला सिखाव माबायदि सिखाव आयौ आयौ ओरैबायदि गिर्जानि मन्दिरनि थाखा फैसाबो खावनो थोला आरोखि ना दा मा धरननि सिखाव दा दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि नै बेबायदि खावनानै होबाय दा सिखाव होनब्ला सिखाव जोबथा सिखाव आरोखि बियो माने इसोरनि मुङावहाय दान होनाय थाखा फैसाखौबो बेफोरबायदि खावनानै लाङो आरोखि दा ओंखायनो आं बुंदों मालाबाबो गिर्जाफ्राव एबा मन्दिरफ्राव मालाबाबो थाखा फैसा दोनजाला आरोखि ना ओरैबायदि गिनांगौ गोनांसै दा आं बेखौनो दिनैहाय भिडिअनि गेजेरजों आपडेट लानानै फैदों ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय आरोखि